खुलुमबाय गिबियाव नोंथांमोनखौ आंनि चेनेल वारि कुसुमबाराजों लोगोसे गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों दासिमनि मोननैसो खौरांफोर होगोन भिडिअखौ जोबोद खोनालांदो। दानिया फैदो गुबै रादाबाव। बिटिआरखौ जौगाहोनो थाखाय बिटिसि सरकारा रांखान्थियारि बिथिङाव उन गोग्लैसोनाय बिटिआरनि इन्जिनियारिं फरायनो गोसो गुदुं थानाय फरायसाफोरनि थाखाय सुपार 50नि मोनसे हाबाफारि फोसावदोंमोन। बे हाबाफारिखौ मोनसे मोजां बिथिंजों दावगालांहोनो थाखाय बे हाबाफारियाव मोनथाम थानाय आफादनि गिबिसिन मेला क'क्राझाराव जानानै थाङो। सावराय मेलाव बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ बाहागो लायो। दानिया फैदो गुबुन रादाबाव। भारताव बानायनाय जागोन फाइटार जेट साननि हाबाफारिजों भारताव दावबायफैनाय ब्रिटेननि गाहाय मन्थ्रि बरिस जनसनआ भारतनि गाहाय मन्थ्रिजों सावरायलायनायनि उनावनो फोसावनानै होदों। मैया राष्ट्रपति भवनाव लोगो हमनानै सावरायलायनाय हाबाफारियाव मन्थ्रि एस जयशंकर बिथाङाबो बाहागो लादोंमोन। ब्रिटिश हाइ कमिशनआ आगोलावनो बे दावबायनायनि थांखिखौ फालांगियारि सोमोन्दोखौ मोजां खालामनाय होनना बुंखांदोंमोन। मैया मोननैसो फालांगियारि सुक्तियाव साइनबो जादों होनना खौरां मोन्दों। दानिया फैदो गुबुन रादाबाव। गुजरातनि कंग्रेसनि एमएलएखौ आसाम पुलिसआ हमनानै जेलाव सोना दोननायनि उनावनो क'क्राझाराव दुंहाव थासारि सोमजिदों। क'क्राझार सदेश पुलिस थानानि पुलिसनि कास्टडियाव थानाय गुजरातनि एमएलएखौ जिग्नेश मेया बिथांखौ उदां खालामनांगौनि दरना होदों। आसाम प्रदेश कंग्रेसनि दैदेनगिरि अपुर्ब कुमार भट्टाचार्य बिथाङा गोबांजों कंग्रेसनि मावथिफोरखौ लानानै राजा लामायाव धरना होदोंमोन। मख'जाथावदि थांनाय 19 एप्रिलाव बिजेपिनि जानानै इएम अरुण कुमार बिथाङा होनाय इजारनि समावनो पुलिसफोरा गुजरातआव थांनानै खादोंमोन। दानिया फैदो जोबथा खौराङाव। पीएम किसाननि रांखौ माब्ला हाबगोन? आबादारिफोरनि एकाउन्टआव 17थि किस्ति मोननो गोबां सुबुंफोरानो नेगासिनो। प्रधान मन्त्रि किसान सम्मान निधि बिथांखिनि 17थि किस्तिनिफ्राय 12,50 लाख रां मोननो थांगासिनो। 17थि किस्तिनि रांखौ एप्रिलनिफ्राय जुलाइ दाननि गेजेराव होगोन। मानोना थांनाय बोसोरावबो बेनि गेजेरावनो होदोंमोन। मे दानावनो मोननो हागौ होनना खौरां मोन्दों। मे दाननि 3 खालारावनो आबादारिफोरनि एकाउन्टआव हाबगोन राङा। 3 मे खालि अक्षय तृतीया सान बेखालिनि भारतनि गाहाय मन्थ्रि गावनो रांखौ होनो हागौ। नाथाय बिनि रांखौ मोननो थाखाय एकाउन्ट चेक खालामनो नांगोन। जुदि रायजो सोरखारा 17थि किस्तिनि थाखाय सागान होनाय आरएफटि एकाउन्टआव लिरनाय जायो अब्लानो मोनगोन रांखौ। बोसोराव 2,000 राङै खनथाम मोनो पीएम किसाननि मुङाव। दासिमनि भिडिअ बेखिनियासो। भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम। मानोना आं गोदान भिडिअ लाबाय थानो नाजागोन।